बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसामनि बिश्वनाथ जिल्लायाव मोनसे सुबुंनि हानजाया मासे हाग्रानि मैसोखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय लामा आन्दायनानै फैनाय मासे मैसोखौ बुथारो। थांनाय 22 खालाराव हाग्रा बिफाना काजिरङा माहारियारि हाग्रामानिफ्राय मासे हाग्रानि मैसोआ लामा आन्दायनानै ओंखारबोनायखौ फोरमायनाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनसे सुबुंनि हानजाया मैसोखौ जानो थाखाय बुथारो होनना सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बे जाथायखौ खौरां मोननानै हाग्रा बिफान आरो पुलिसजों जथाय सिग्रोमो। बे सिग्रोमनायाव बालिदुबि ओनसोलनि रेहमात आलीखौ हमनो हायो। पुलिस आरो हाग्रा बिफाननि हानजाया मैसोनि बिगुरखौ बोखांनो हायो। रिपर्टनि बादिब्ला लामा आन्दायनानै फैनाय मैसोखौ ट्रेक्टरा हरखाबै सौख्लायनायाव मैसोआ जोखोम जायो आरो बे जोखोम जानाय मैसोखौ जानो थाखाय बुथारनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि गुबै दायनिगिरि हजरत आलीखौ पुलिसा हमो। मैसोखौ सौख्लायनाय ट्रेक्टरखौबो पुलिसा थानासिम लाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बावैसो सान सिगां जालांनाय इन्डियान सुपार लिग संद'बै ISL 2021-22 नि जोबथा मेचआव हायद्राबाद एफसीआ केरेला ब्लास्टार एफसीखौ फेजेननायाव बर'नि फिसा हलिचरन नार्जारियाबो हायद्राबाद एफसीनि जानानै गेलेनायाव गल सोनो हानानै बर' हारिखौ गोग्गा होदों। बर'नि थरसे हाथरखि हलिचरन नार्जारिखौ दिनै गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टआव आर'नाइजों लोगोसे बिबारजों मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लायो। बुंथिनो गोनांदि बिथांनि ISL जोबथा मेचआव गल होनो हानानै गावनि हानजाखौ देरहाहोनो हानायखौ आसामनि खौरां बिजोंफोरा हाइलाइट खालामनाय नुनो मोनाखै। BTCनि गामि दानख'नायनि हेंथायै बिजिरसालियाव PIL केस होनायनि सायाव बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि अनन्तराम औवारिनि खौरांगिरि मेल। BTCनि एलेकाखौ 6 सिडिउल आगुनि मोनखानाय बेखौ दानख'नानै गोबां बर' गामि दानख'नानै BTRखौ दाफिननायनि बाथ्रा फैनायनि थाखाय समखिखांदों होनना बेखौ बर' रेबग्रा जथुम महरै दिदोमै थानो हायाखै। PIL होनायाव हेफाजाब होनायनि गुबै जाहोना बेनो होनना बिथाङा बुंथियो। BTCनि 6 सिडिउल ओनसोलाव जाहाथे एसेबो खहा जाया बिनि थाखायसो PIL होनाय जादों। BTCनि सिमाखौ फोलावनायाव जों हेंथा गैया, बेवहाय आबुङै हेफाजाब दं होनना बुंथियो बिथाङा। BTR गोरोबथानि सागानगिरिफोरा खौसेयै सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय नांनांगौमोन, नाथाय राजखान्थियाव बारसोमनायसो नुनो मोनदों होनना अनन्तराम औवारि बिथाङा बुंथियो। इउक्रेन रासियानि दावहाया दासिमबो थाद'नाय मुं लायाखै। बेबादि समावनो मोनसे सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रासियानि खौरांगिरिखौ रासियानि सान्थ्रिया गलि गावना बुथारदों। गावथारजानाय खौरांगिरिखौ अक्साना बलिं होनना सिनायथिनाय जादों। रासियानि आइजो खौरांगिरिया इउक्रेननि किपआव थांनानै रासिया इउक्रेननि दावहायाव खहा जानायखौ सानफ्रोमबो फोसावबाय थादोंमोन, जेराव रासियानि खौरांगिरि अक्साना बलिंखौ रासियानि सान्थ्रिया गावथारो। बिथांजों लोगोसे गुबुन साबा खौरांगिरिफोराबो जिउ गोमायो। रासियानि बेरेखायै रावबो रासियानि खौरांगिरिफोरा जाहाथे बेबादि खौरांखौ फोसावा बिनि थाखाय गावदों होनना रासियानि हादरगिरि पुतिना फोरमायदों। बावैसो सान सिगां आसाम नाङैनो BTR गोरोबथानि हेंथायै PIL होग्राफोरनि मुसुखा बानायना जिल्ला एबसु दख'रा एबसुआ मुसुखा सावनायनि उनाव दिनै फिन कार्बि आंलं जिल्लायावबो PIL होग्राफोरनि मुसुखा सावदों। कार्बि आंलं जिल्ला एबसुआ BTR गोरोबथानि हेंथायै बिजिरसालियाव PIL होग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों सोमावसारो आरो PIL होग्राफोरनि मुसुखा बानायना सावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।